खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 28 मार्च 2022 इं समबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि साख्रि मावनायनि मासिया जौगानाय फैनो हागौ, गोसोआव गोजोननाय मोननो हागोन। वृष राशि आखल आखु सोलोंनानै लानो रोङै जानो हागौ, गियाना गोमालांनो हागौ। मिथुन राशि साननाय हनाय गासैबो फैमाल जानो हागौ, गोसोखौ सान्ति मोननाय नङा। कर्कट राशि माबेबा मोनसे खामानियाव बाहागोदारि जाफानो हागोन, गोजोननाय मोनगोन। सिंह राशि बबेबा खामानियाव गोहो मोननो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। कन्या राशि मानिबा जाहोनाव सोरजोंबा गावस्रालायनाय जानो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथाना था। तुला राशि राज खालामनायाव गिखांनाय मोननो हागौ, गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। वृश्चिक राशि गोसोआव नाजानाय होननाय थायोब्लासो जाफुंसारनायखौ मोननो हागोन, मोजां सान। मकर राशि साननाय हनाय गासैबो जाफुंहोनो हागोन, नखराव सुखुखौ मोनदांनो हागोन। धनु राशि बायनाय फालांगियाव खहा जानो हागौ, जेखि फालांगि खालामा सांग्राङै मावनांगोन। कुम्भ राशि माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय साजा मोननो हागौ, गोसोखौ हमथानानै थानाया गाहाम। मीन राशि गोबावनि उनाव गावनि आंगो लोगोखौ मोननो हागोन, गोजोननायजों सम बारहोनो हागोन। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।